गुबुन बोसोरनि बायदि देग्लाय फालिदों बेनि सायाव फंनैसो दिनै 19 एप्रिल मुंख्लं फोरदाना दैमारि बोखावजायै दरं जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथाङा बे आफादगिरि थानाय समावनो बिथाङा मुंख्लं जादों माखासे बै समनि थासारि गावनि गेजेरावनो गोरोबलायै आरो माखासे साननाय हनाय माखासे आइडिय'लजिनि माने फारागथियाव बोलि जानाय गोबां बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर दङ बर' माने व्यक्तिफोर दङ बिनिनो मादाव फोरदाना दैमारि बिथाङाबो सासे बेबायदि बोलि जानांनाय व्यक्ति बिथांनि जिथु मुंख्लं जानाय सानखौ बिथांनिनो गामि जिथु सोमलिगुरियाव जों बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय जादों आरो जिल्ला आफादानो बे माने बिथांनि मुंख्लं जानाय सानखौ जिल्ला आफादनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै फालिबोनाय जादों आरो मोनसे थांखि लानानै दोननाय दङ जे बोसोरथामनि गेजेर गेजेर गिदिर बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो माने ओनसोलनि जिल्लानिनो सिङाव थानाय बा गुबुन गुबुन बाहेरानिफ्रायबो आलासिफोर लिंथुमनानै बे हाबाफारिखौ लानायनि मोनसे थांखि बोसोरथामनि गेजेर गेजेर दा थांनाय बोसोर 25थि बिथांनि मुंख्लं सानखौ जों एसे गाजा गोमजायै खुंबाय दा बेखायनो देग्लाय जों एसे थेलेबलेबैबाबो बिथांनिनो नैबे समाधि जिथु मुंख्लं जानाय जि टम बेयावनो बिबार बावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांनि जिथु मुंख्लं सान बेखौ जों फालिदों आरो बेवहाय बिथांनि जिथु मावनाय खामानिफोर बिथांनि जिथु अबदान बर' हारिनि थाखाय बेखौ जों एसे गोसोखांफिनदों दिनै आरो बेवहाय जोंजों लोगोसे बिबार बावजेनगिरि आलासि महरै जोंहा साहित्य एकाडेमि एवार्डि सासे जोंनिनो बयनिबो सिनायजानाय आंगोनि नन्देस्वर दैमारि सार बिथाङा बाहागो लाफैदोंमोन न'खरनि बाय बाहागि साफ्रोमबो दङ बिनि गेजेरजों दिनैनि बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंलाङो मुंख्लं फोरदाना दैमारि बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखाय आं आर'ज खालामदों जाहाथे बिथाङा आलो गोजोनै थानो हाथों आरो न'खरनि बाय बाहागि साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय दुखुथिया बे न'खरनिसिम आंनि कन्डलेन्सखौ जासिदों दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि बिबानगिरिफोर जाय व्यक्तिफ्रा खुनु थैनोबो गियै माने गावनि जिउखौबो बावसोमनो माने गियै बेबायदि मोनसे नेचार लानानै मोनसे बर' नेशनेलिज्म मोनसे स्पिरिटखौ लानानै जि दैदेनबोबाय बिथांमोननि बे दैदेनबोनाय बिथांमोननि जि लामा दिन्थिनानै गालांनाय बे लामाफोरखौनो हान्थिबोनानै दिनै मोनसे गोजोन थासारि जोंनि गेजेराव फैदों आरो बे दिनैनि जिथु गोजोन थासारि बे गोजोन थासारि मोननायनि आन्दोआव साफ्रोमबो मुंख्लं फोरदाना दैमारि मुंख्लं बिथांखौ लाफानानै साफ्रोमबो बर' हारिनिफ्राय 5,000निबो बांसिन बे मुंख्लंनि थैनि बेसेनजों जोङो दिनै बे गोजोन मोनसे थासारि मोनदों आरो बिनि थाखाय साफ्रोमबो बे मुंख्लं बिथांमोनखौबो फोरनि सेरावबो आंनि गोसो गोरबोनि नमन आं जासिदों आरो दिनैनि बे सानावनो एखे सानावनो जिल्ला आफादनि बै समाव गारि सालायग्रा टंला दखरायाव गोग्लैयो महन्त रामसियारि बिथाङाबो एखेलगेनो बे एखे सुथुरफोरनि बा माने आखायावनो बेबायदि मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखायबो आं दिनैनि सानाव आं आर'ज गाबो फोरदाना बिथांनि मुङै जिहेतु चिलड्रेन पार्क बानायनायनि मोनसे बाथ्रा होदोंमोन खिन्थु जों नुबाय दिनैसिम जाफुङाखै बे माबायदि थासारियाव दं आथिखालनि जिथु बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोननिसिम जोंनिफ्राय मोनसे प्रप'जेल होनाय जादोंमोन आरो बे लेखायैनो बिथांमोना माने जोंथ' एसे बे एरियाखौ एसे डेभेलप खालामनानै बिथांनि जिथु मुंख्लं खाम्फा बेबो खोब माने मोजां मोनसे अबस्थायाव गैला गोबाव जाबाय बेफोरखौ एसे मेरामति खालामनानै जाहाथे एसे साबना हामना खालामनायनि मोनसे थांखिजों जों लोगो हमनाय